ekor mana fisa nang mana ni lana de anu ba moनसे बेखौ बुस्थु बायना दियासै ब्लाउज बायनायाबा आं फैसा बायना लादों खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि खाथियाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दिनै आङो सिमलायाव बाजार जानो थांदों बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो थुदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायजेनलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो न' मोनफैबाय लोगोफोर मा लाना फैखो दा एसे खिन्थिनोसै नोंथांमोननो नायदो नै बे ब्लाउसखौ लाना फैदों आङो हा जाग्रो होनबालाय दा जाखासै जाग्रो नै समायदो ना ला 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 ओमफ्राय आरो गांसेया नै यानि फैसा जोबायनाय बुख्राख्राबो गस्लायाबो भिखारि मानसि ना सामस लादो माने फैसा गैया ये हेदि गला जासिगोन ये करना सिथाबना बेफोराव मा सिथाबाय ओमफ्राय नै ओंखाम जानो थाखाय बे सामसखौ लाना फैदों ओमफ्राय मा बुस्थु मोनलाय ekor mana fisa nang mana ni lana de anu ba moनसे बेखौ बुस्थु बायना दियासै ब्लाउज बायनायाबा आं फैसा बायना लादों नायगोन र' देनां फैसा गोनां जाबाथाय एसे फैसा आरजिनो हानाय जाबाथाय बेखौ नायफिनथार आं हाजिरा मावनानै जाग्रा हिनजाव नालाय एसे खमनि बुस्थु मोनबाय उपाय गैया नै ओमफ्राय Editas. Ultra na. Ultra. Ultra deh. Ye, naik gitu. Ikan kau ini ya. Angin. Kami kan sampai dalam ya sebenarnya. Sakral lah macamnya. Belum sakral jam ya? Nah. Sinjil jam ni. Pantap. Cila bulan ni sinjil. Cila bulan besar macam. Mana bazar tanah ni kosong simpan aja tu. Ini mesti cila. Ajar macam. Ini video kau. Aku. दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो बाय बाय लोगोफोर